फाइनालि जोङो नै दा सफैलायबाय जायगायाव दिनै 4थि सान आरो दिनै जोङो बेयावनो आरो जि हाबाफारि दङ बेयाव बाहागो लानो जोङो फैबाय। दा आङो बिनिनो माखासे भिडिअ आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो आङो बिदिनो फैदोंमोनब्लाबो आं मेन गेटजों हाबनाय जायाखैमोन। आङो दिनै मेन गेटजों हाबगोन आरो बे मेन गेटखौ आङो दिन्थिलांगोन आरो दिनै जोंहा बेयाव हाबाफारिया माबायदि जायो आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन आरो नोंथां। अब्ला नायलांबाय थादों नोंथांमोना। दायो जोङो मेन गेट सफैबाय नै नोंथांमोननो दिन्थिनो मेन गेटआव माबायदि जा डेक'रेसन खालामनाय जादोंमोन बेखौनो दिन्थिदों। मेन गेटआ नैबेदिमोन आरो आङो दायो सिंनि नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन नायलांबाय थादों। आं दायो एन्ट्रि जाबाय आरो नै सिङाव। दिन्थिलांदों आं नै नैबेयाव जोंहा बानेस्वर बसुमतारी बिथाङानो फरायसा आफादनि फाउन्डार प्रेसिडेन्टमोन आरो औ डाइरेक्ट हाबैसै। जोङो दायो मेन पेन्डेलाव जोङो एन्ट्रि जासिगोन नै बेखौनो दिन्थिलांनो नाजागोन नायलांबाय थाबानो जाबाय। मानो उल्था उल्थि नङा मानो जायाखै लेडिसखौ बै साइडजों होनांगौ। माने मेन पेन्डेलाव फैबाय जोङो गोबां मानसि जाबाय दायो नै बिथिं हाबाफारिया जागायजेनसिगोन। दायो नैबेयाव बागुरुम्बा मोसादों। आङो खाथियाव थांनो नाजादोंमोन नाथाय गोबां मानसिनि थाखाय आङो खाथियाव थांनो हायाखै। आङो सफैनाया लेट जाबाय नालाय अब्लाबो आङो जेसेबां हायो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय।
Jesus.